हेल्लो लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनानै लाग्रोबाय। स' लोगोफोर ओरैनोथ' नोंथांमोना दायो भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दिनै आं मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों। स' लोगोफोर मेथाइ रोजाबगिरि आसा बर' बिथांनि मेथाइ रोजाबनायाव गोदान मोनसे फैनो गोनां मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दं लोगोफोर जाय मिउजिक भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङानो जादों सिरि सिरि। ओमफ्राय लोगोफोर बे मोनसे सिरि सिरि आपकामिं मोनसे बड' अफिसियेल मिउजिक भिडिअआवनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बर'नि बयजोंबो सिनायजाखानाय फावखुंग्रि मुंदांखा बिथां फुजि बसुमतारी बिथांजों लोगोसे हिरक राभा बिथां। आरो लोगोफोर बे मोनसे गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअनि लिरिक्स आरो टिउनखौ होदों मिजिं बरगयारी बिथां, मिउजिकखौ होदों कपिल बर' बिथां आरो करिय'ग्राफखौ खालामदों बयजोंबो सिनायजाखानाय मिथिजानाय लिसान रामनि बिथां। ओमफ्राय लोगोफोर बे मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल सिरि सिरि मोनसे गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअखौ जों बबे चेनेलनि गेजेरजों रिलिज खालामनानै होगोन स' बेनि सायाव आपडेट मोनथ'नाय जायाखै। स' लोगोफोर बे मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल सिरि सिरि मिउजिक भिडिअखौ जों थाबैनो बे साननैसोनि गेजेरावनो नुनो मोनसिगोन। स' नोंथांमोना थाबैनो नुनो मोनगोन। स' नोंथांमोना बयबो नेनानै थाथ'लायब्लानो जाबाय। स' लोगोफोर लोगोसेनो दासिमनि सुंद' आपडेट भिडिअ बेखिनियावनो एन्ड थेंक इउ फर वाचिं। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन।